जों जेतुन साइमानो माइखौ खामनांगै सारक नांगौ आ सारक नाइट्रोजेन फस्फरास पटास आब्रक तमाबाय माइखौ खामो हावा गोबांमा आवा हायनुगजैया यं सिरो दंगो जेता जों खालि मकल बेनुगिया माइक्रोस्कोप बायखाय आबो नुगो आ यं सिरक हा बारो नाइट्रोजेन रक फस्फरास पटास आब्रक नाहबै बुफांगो साप्लाइ रिउब्रक ओंगे जों आ यं सिनो लेबोरेटरि टुई स्नामानि आबो जों जीवाणु यं सि सार माने किछुया अ सार अ जगा जों अ सार गो यं सिरनो जों गोबांमा स्नामै कायसा मिडियाम बा थाप्ला बा हिंदी बा गुन्दाफोर हिंदी आव हाय जागाव साप्लय जों सारनो स्नाम ओंगे जों अ यं सिनो जों बाहायखाय स्नाम पुइला जों आबो नायलायनाय अ टेस्टिबो यं सि दंगो गोबांमा यं सि दंगो जों आबो मकल बेनुगिया माइक्रोस्कोप थेबाखै जों नुगनाय आ यं सिरनो जों लेबोरेटरि टुई एरु ता होमबा हावाले त्रिपा हावा गोबां यं सि कम बाय जों लेबोरेटरि टुई मा एरु एरवन पर जों बनो यं सि सार हिसाबै स्नामै खेतवर होता अरो गोबांमा यं सि सार दंगो जों आबो लेबोरेटरि स्नामानि अबंखे मीडियम कल्चर मीडियम होनबनो अरो यं सि गथां टना बगै बा एरनान बगै अबनो बनि सामुं स्नामु लेबोरेटरि वो अबंखे बिउटी अ वीडियो जोंबनो अ कल्चर न तनिउ और तनिउ जोंला बनो लेमिनार एयरफ्लो इनक्यूबेशन चेम्बर थांगे बनो जों एरिवटा एरिमन परखे जों अ डीप फ्रीज अजगा जों तनिउ दुंटा माने जों जेफ्रो नांगाफोरखौ जों अपनो कारि नाय मांखा नबार जे फाइमानि अबा सागे जगे फायो नबार सागे जगे औरते हाथ ले बा कोनो यं सिरो फाइमिया अमगे अरो सामुं दांखाय अबते इनफेक्शन याता मगे जों ओ यं सिनो बा एरने फ्रो बा अबनो इनिकुलेशन फ्लाइ फ्रो जों अ लेमिनार बिसिङाव सावमा थाङो अंगा पुइदा जों अबनो अनिजन सगैनो हानाय सावमान परे अरते कोनो यं सिरो टंगला गाउन बे जों मासगो बा हाथले टंग बनो खामनि सिउता बुथारि सिउता यं टंखे ketal kalsa media o sewe saman brusing hano hai frizo tonke o yong sirok er jenang sung snamai manta obna sung inoculation no oje yongsi jagani testive ni yongsi no sung tabo culture medium renai obna sung olo yongsi sar sna proge o betino sung samo panaita oge kisa sung oro tiyo rekhano oro tiya manar samu medium rekhano sung thaploi olakai a thaplano sung terus tadi mantap
लेमिनार जों पुला इनुक्लेट खालामन परे बनो ओ सेकिं मेसिनो टनिबो सेकिं मेसिन जों सालथाम बा सालबा टनिबो तांगै टनहामला और ओ टीवी सिंगो ऑक्सीजन पूरा पूरी बाबे मिक्स अप ना बागे जों बनो और सेकिं मेसिनो मा टनिबो बागे जों नायदे अब बागे अब जों सेकारो पुला इन स्टेनलेस खालामन परे अब किसा सामांखा जों रमदेव 100 ml दंगो अबनो जों ताबो गोबां मात जों दाबो नांगौ अब गोबां मात खालामनायखौ जों बनो मा एरिगनाय बाइक एरिनाय जों बनो हाय गोबां मात कटमा फ्लाक्सो बिनि सामर दंरो और जों तां सब और जाते कोनो मयला दंहा सितार दंहा सकना बागै जों अन मासबो आमफ्राय जों अकिसा ते तमनो अजगा लक्लाय सापलाय और कमक दंगो अब सापन परेखा जों बनो लेखे खलबरेनाय खलमान परे जों बनो कामखे और निजे बिसिन जे सामु तमबाय और कामा सेम दंगो सामुनो मिक्स काप खामखे जों सापलै गोबां सनामादे संगलो और जों ताबो और न बार रखाय संगनो न बाय साबल जात नायते ऑक्सीजन साबल खानाय जों ओ जगह जों अबके सापलै बनो साफिशिएंट मान যথেষ্ট অক্সিজেন दिबै जों बनो कामखे सापलो जाते यंगसिरो और एरि माना बागै जों गोबां मा मानायते ऑक्सीजन इमान पर जों गोबां यंगसिरो सामय मानायते अबनो जों 3 साल बा जलातनि मानो सालथाम सालबा दन हेन जों अबके मिनिट सिन जनांमानि मानथांता यंगसि गार जों कामखे सालथाम सालब्रै सापलमन परे बनो जों सापलमेंट जागोन प्लान खानायता अब जों बनो क्वालिटी बस गाहाम हाय मानायनाय क्वालिटी 1 ml और जोंनि सल्यूशनो जों तुमुनो 8 থেকে 10 मिलियन यंगसि मांखाय जोंआव गाहाम नै बिबेचना खालायता दाबो जों मिक्सिं रूमाव थांना दिनैता गाइस जों सापलिसनि बनो सल्यूशन जों माइक्रोस्कोप चेक माखायो अबनो माइक्रोस्कोप न अजा जों जे खालि मकल मेनु गया जे यंगसिनो जों और नायखाय कटमा हनुगो गाय 1 ml तुमुनो जों 8 मिलियन यंगसि नुजाखाय अबनो जों गाहाम नै बेबेचना खालायो आबार पैकेजिंग खामन परेबो जों ओ सापलमेंट परेबो थापलानो 1 ग्राम थापलाओ 100 ml टी सापलै आरो जों चेक खायो आरो तुमुनो जों हेनो हाय अब 8 मिलियन यंगसि नुखाय जों अबनो गाहाम नै बेबेचना खालायदा ngai tabu sungo butino arun je career ba rekanai thapla bai bano sung sapulnai kaham ka ekdom sapuloi emon bai sapulnai jate bisi kepek buya abar bisi kran buya sigogom mungtona jat abake sung bono ma sapulnai abake kaham ka sabike se bono kuna kuni bin je or je yong se tomoni or thapla bai kaham ka sapul jage aro mane joto jagano समान भावे जों माना बागिता अबके जों सापलनाय सापलफोर जों ख्याल माने जाते थापला जाते बिसि केपेक नियातुय अबके जों सापलमां गोबां खायका ताबो अबनो जों एकलो थानसाके तनखा टाउन प्रग्रेस जों बनो अल पैकिंग खालायनाय पैकेट जों 200 ग्राम खायरबो गाबार जों बातिओ 100 ग्राम खाय जों दावो गाय बाति कायनि जों दाखाय और पैकेट 200 ग्राम
Meta. Dia tahu sung 200 gram kah? Apa kena sung silk lain aja tahu teh. Nawar hamatik है ते और इसमें नवर बताए फाटरा ऑन्फॉर्मेटिक है गेव किसी जे यों से साल किसी को किसी दोनों था दावरान ग्लास ते सिव सिगलात अब है कुबन सानो के संग जेमो संसार तो नहीं मानो कष्ट रखा है किंतु और अब ना के संग 6 मास निमिषे तो नहीं मिया अब ना के संग 6 मास निमिषे ना बनो के तो हमारे नहीं और पैकेट खेमन पूरे समय से लोग और निमिषे जे यों से तो मने Tipan thana ya bake kominai awak kesung bono samung tebata.